गौमा आर'जआव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो दिनै बै कमप्लिट हाबाफारिखौ स्टार्टिंनिफ्राय नांफाना होनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरदों मानो होनबा दिनै जारिमिनारि जानो खालामनाय दुलाराय बाथौ गौथुमा बेयो दिनै मोगथां महर मोनबाय बे दिनै मुलुगाव दिनै बाथौ धोरोमखौ सिनाय मोनबाय आरो बर'नि गुदि धोरोम आरो बेजोंनो दिनै सोलोंथाइ दिनै हारिमु गासै बिथिंखौबो दिनै धोरोमनि गेजेरजों दावगालांनो हानायनि नैबे मोनसे मोजां मेसेज रायजो राजानि थाखाय आरो मुलुगाव जों बिखौनो बे बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थांनायाव नैबेबो मोनसे रायजो राजा आरो जों बाथौ सिबियारिनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोजां मोनसे मेसेज होलांबाय। बाथौ दिननि रिकगनाइसनि बाथ्रा गोबां सिबियारिफ्रा माने फारिदों दा बेखौ जों मेम'रेन्डाम होबाय आरो बेखौ इसिङारि अफिसियेल लेभेलाव जों सावरायगासिनो दङ माखासे बेयाव सिस्टेम दङ जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बे इसिङारि बिथिङाव खामानि मावबावनो दङ बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मावनानै दिनै अफिसियेल लेभेलाव साबमिट खालामनो गोनांथि दङ आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मावगासिनो दङ दिनै बे खामानिफोरा जोंना बेयो प्रसेसा जागासिनो दङ। माबायदि दिनैनि जे हाबाफारि बे सानथामनि हाबाफारियाव माबा मोनसे जाफुंसारनाय बेसे जाफुंसारनाय बेथ' जोङो दिनैनि जाफुंसारनाय होनना बुङोब्ला जों आसाम स्टेटनि जिखिना जोङो हेफाजाब मोननांगौ बेखौ बिथांमोना दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गोबां बाथ्राखौ बुंलांबाय उसुंथाइनि सायाव बाथ्रा बुंलांबाय जे बाथौ धोरोमनि गेजेरजों जों मोनसे जाथि आरो हारिखौ खौसे लाबोनो थाखाय सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनो थाखाय बिथाङा गोबां बाथ्रा बुंलांनायाव बियो जोंनि थाखाय जोंनि बर' समाज आरो दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय मोनसे मोजां मेसेज होलांदों। हाबाफारिनि गेजेरजों गौथुमनिफ्राय जे बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव आरो बाथौ सिबियारिनि गेजेराव मा मेसेज हरनो दङ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आरो जों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो बेखौनो मेसेजखौ होनो हायो जोंनि गेजेराव गोबां फिसा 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 बाथौ गौथुमखौ लानानै मोनसे दालाय आफादफोर दङमोन बेखौ जोङो दिनैनि गेजेराव जों ज' खालामनो हाबाय आरो थाबोनाय जिखिना फिसा फिसा आफादफोर दङ बाथौ धोरोमनि गेजेरजों बाथौ जिम लिरनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव खामानि मावगोन आरो बेनिखायनो दिनै जोङो मोनसे खौरांखौ हरनो नागिरदों जाय जोंनि गेजेराव बिबानगिरिफोरनि गेजेराव मोनसे जालायनाय बै मोनसे समाव दङमोन दा दिनै जों एखेलगे जयैनो खामानि मावनो दिनै आवगायबोबाय। हादरनि नखर मन्थ्रिया जे सिजौ गुदियाव जे आर'ज गाबदों बिबार बावदों आरो खाम दामदों गोबां माने बेसेन आरो बिनि सायाव जोङो आरो बिथांखौ ओरैबायदि साबायखर होनांगोन जायनि जाहोनाव जोङो दिनै बाथौ दिनै बर' मानसिफोराल' बाथौ सिबिनानै बे सिजौ बिफांखौल' सिबिनानै बे मेसेजखौ होनो सानाखै दिनै भारताव थानाय जेमानखिनि गुबुन धोरोमाव थानाय दिनै सिजौ बिफां आरो बर' हारिया जे सिजौखौ सिबिनानै दिनै हारिखौ गोजौ थाखोआव लांनायदों मोनसे बाथौ धोरोमनि सिजौनि प्रतीक हिसाबै लानानै दिनै जाथिखौ गायसननो थांनायाव बिथांमोना बे दिनै मोजां मेसेजखौ जोंनि गेजेराव होलांदों। जोङो बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो जोङो साबायखर बावनांगोन सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला आफादनि सिङाव थानाय बियाब आफाद गामि आफाद आरो दिनै सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनाबो गोबां सान खस्थ' खालामनानै बेखौ दिनै खेबथाम खालारा सोलाय सोल' जानायाव बिथांमोना मेंनाय गैयै खामानि मावनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोना दिनैनि हाबाफारिखौ साक्सेस खालामनो थाखाय हर सान दिनै दुलाराय बाथौ गौथुमल' नङा बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बिथांमोनाबो मैखोमै दिनै बाथौ धोरोमखौ गोसारनो थाखाय मुलुगनां खालामनो थाखाय बिथांमोनाबो गोबां खामानि मावदों आरो दिनैनि हाबाफारिखौ साक्सेस खालामनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावदों आरो बिनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय बिथांनिसिम जासिहरबाय। दिनैहाय बाथौ महासभानि 3 बोसोरारि 13थि जे जोंना बेवहाय जथुम्मा दङमोन लोगोसे गौमा आर'ज दंमोन बेखौ थुंगेबाय होननानै जों बुंनो नाङा जागायबाय होननानैसो बुंनांगौ दिनै मोनसे गोदान मिजिं गोदान मोनसे आलायारन ओंखारबोदों बर' माहारिनि बर'नि थैनि बिखा बिख्लोनि
बयनिफ्रायबो गुदिसिन गोजामसिन जोंनि आंगोनिबो आंगोसिन धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि दिनै गौमा आर'ज दङमोन जोबोद माने गोग्गाथाव बाथ्रा जोंनि भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर बेयाव नुजाफैनानै दिनै बाथौ धोरोमा जे बयनिफ्रायबो गोजामसिन धोरोम बयनिफ्रायबो बाख्नायजाथावसिन बजबजाथावसिन जायनि लामाजों हान्थिबा जोंनि जे पन्चतत्वनि जे लामाजों हान्थियोबा जोंनो आबुं मोनसे जिउ खुंनो हायो बेखौ जोंनि भारतनि नखर मन्थ्रियानो बुंलाङो आरो जोंनो जोबोद माने गोग्गाथाव आरो जोबोद खुसिनि बाथ्रा दिनै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बर' माहारिनि गुदिसिन जे धोरोम बे धोरोमनि 1,000 थानसालिफोर बाथौ थानसालिफोर लुफुंनो थाखाय मोनसेयाव 5 लाख खरि 1,000 जोंहा बाथौ थानसालिफोर लुफुंनो गासै 50 कौटि 50 कौटिनि मोनसे पेकेज बिथाङा बेवहाय फोसावलांबाय लोगोसे जोंनि गुवाहाटी नोगोरमायाव जिहेतु जोंहा गिदिर बेबायदि बाथौ थानसालि गैया गतिके गिदिरथार मोनसे बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय जोङो 10 कौटि आसाम सरकारनिफ्राय बिथाङा फोसावलांबाय लोगोसे बाथौ महासभाया बोसोरे बोसोरे जाहाथे जुथुमनो हायो बिथांमोना माहारिनि धोरोमनि हारिमुनि राव थुनलाइनि गोबां जोंनि बर' माहारिनि आयदाफोराव सावरायलायनानै जुथुमनो हायो बेनि थाखाय बोसोरफ्रोमबो आसाम सरकारनिफ्राय 50 लाख करि बाथौ महासभानो हरनो थाखाय बिथाङा पेकेज बेयाव फोसावलांबाय गतिके दिनै जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद रंजानायनि दिन जोबोद गोजोननायनि मोनसे दिन आरो मोनसे गोग्गानायनि दिन फै जों बयबो जोंनि बाथौ बोराइया जोंनि मोनसिंसिं बोराइया जे लामाजों हान्थिनो जोंखौ फोरोंलांदों जोंनि जे बर' माहारिनि हारिमु सिनायथि धोरोम दोरों राव थुनलाइ आरो जोंनि जारिमिनखौ लानानै जोंनि गुदिसिन आरो गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बजबनानै बिखायाव बजबनानै जों जे आवगायलांनांगौ बेयो दिनै मोनसे जों आगानसे आवगायबावबाय बेखायनो आं खावलायदों जों बयबो खनसेयैनो बुंनि जै बोराइ बाथौनि